Tini sang wan sok maya hai pun nambela ke sini kepal kaha sini subzonal sarsong chairman songsok phagi nai sini TTAADC hafang ni naikol phang ni saktharmani bai sengno tin rok rawi borok tabok sengno sok phagi nai roi klang mani bangai जों खाखायो बुसखां रो बरक जोंनो सुबानाय होनै काव कसारखा तै जों वानसोगो मा फिनाय होनै इंगे जों 3 मा माने 120 पाता इंगे तै सिनटेक्स दुइटा माइ फेमनि बागै बेलाखे सारसनो खाकसांमा तै हामबाय हायखेनो जों गोरोंगैनाय तंगलां थोहनै आनि खावो वानसोगो हामबाय अरो बरचुक हाथाय गरिया मॉडल एकेडमी स्कूल प्राइमरी स्कूल जोंनि CM साktharmungbai जोंनि ADC हाफांनि जों 3 GCI सीट 120 खान दै टेंकी काइनि रफायखा और स्कूल जाते दैबो हामथों दै हनै गोदाल के कंस्ट्रक्शन द उनथों है और सराय रवनि दै रवनि स्टॉक खायै ते उम खायमानाते इगे और स्कूल बटै ने तोरवानि है जों दैबो बसखां सालो जोंनि CM साktharmungbai जों और स्कूल दैबो जुबासु गोबां रफायनाय बरकनो आं बेस्ट विशेस बसखां सानै बागै